गारियाव गाखोबाय माबा कारावहाय गाखोबाय खालामनानै रुमाव थांगासिनो दङ खामानिया अलरेडि जाजोब्बाय आंना माने आंनि खामानिया एसे थाबनो जोबदों बारा गोबाव लायाखै आधा घन्टाजोंनो फिनिश बिराद मोजां फटाफटल' जाखादों दसेनो 1 घन्टानि उनावनो अके जाबायबो गोसो बायदि ओरैबायदि ट्राफिक आरोखि ना गारिया ओरैबायदि हेब्रे नाब्रे आरोखि नायलांदो बिसोरो आं देखायगासिनो दं बिसोरना नायनो हागोन नों ನಮ್ಮ ಅಪ್ಪ ಅಮ್ಮನು ಚೆನ್ನಾಗಿಟ್ಟಿದ್ದೆ ನಾವು ಮಾಡ್ತಾ ಇದ್ವಿ ನಮ್ಮ ಅಪ್ಪ ಅಮ್ಮ My God. ನಮ್ಗೆ ಅವ್ರು ನೋಡ್ಲಿಲ್ಲ Wow. ಸೈಕಲ್ ಹೋಗಕ್ಕೆ ಅಲ್ಲಿ ಇರ್ಬೇಕು सोर सोर नायदों गाइसमोन एसे खोन्थाहरदो दे दिनैहाय इउटुबावहाय लाइभआव फैबाय आङो नायनो हागोन ಒಳ್ಳೆ ಒಳ್ಳೆ ಇದು ಮಾಡ್ತಾರೆ ಕೋರ್ಸ್ ಚೆನ್ನಾಗಿ गारिया आंनिफ्राय उदायसिना माथो नोगोद गाबो माथो इनि गारियालाय इंटरनेशनल बिराद गाबो आरोखि ना इंटरनेशनल नायनो हागोन हटेलफ्रा रेस्टुरेन्टफ्रा ओरैबायदि दामि दामि दं आरोखि ना नै जोङो इन्द्रानगरजों फैदों नै ಅದು ಒಳ್ಳೆ ಕೋರ್ಸ್ गोदोनि फुराना जायगा गाइसमोन बेफोर जायगाया बेयाव गाग्लिजोबनानै ಇಲ್ಲೂ ಅಲ್ಲೂ ಎಲ್ಲ ಕಡೆ खिग्लिनानै थानायनि जायगा जाहैबाय बेफोरो नायनो थाखाय ಒಳ್ಳೆ नायनो हागोन वाव ಇವನ್ನ ಚಿಕ್ಕವ್ರನ್ನ ಬಿ.ಕಾಮ್ ಅವರು ಇಬ್ಬರು ಮಕ್ಕಳು ಅಷ್ಟೇ मा जायगायाव थांखो आदा अ माय गड एक्सेसएलआव थांगासिनो दं आङो एक्सेसएलआवहाय आङो थांगासिनो दं बाबु जे.एम. बसुमतारी थेंक इउ स' माच नायनायनि थाखाय लोगोआ फन हरगासिनो दङ नंलै बाबु आं ಅಮ್ಮ ಮಾಡಲೇಬೇಕು बाबुआ बबेनि जाखो जे.एम. बसुमतारी एसे खोन्थाहरदो दे मा गामिनि बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय नायदों बेंगलर जोंनि चिरां आसाम ಆದರೂ क'क्राझार ಅವರು ಚಿಕ್ಕವರೇ ಅಲ್ವಾ ಅವರೇ ದೊಡ್ಡವರು ಅವರು ಚಿಕ್ಕವರಾಗಿ ಬೆಳೆದಿರೋದು ಚಿಕ್ಕವರಾಗಿ ಒಟ್ಟಿಗೆ ಬೆಳೆದವ್ರೆ बिदि ಹಾಂ ಚಿಕ್ಕವನಿಗೆ थांगासिनो दं जोङो नै ದೊಡ್ಡವನಿಗೆ ನಾನು ಮ್ಯಾಚ್ ಆಗಲ್ಲ ಎಷ್ಟು हेल' गाइसमोन मारै दंलायो ಅವನಿಗೆ गोदोनि ಇವಾಗ आंनि लामालै बेफोरो ಸರ್ बे जायगायावबो थोजासे बेरायखाबाय आं जोङो दायो उननो ओरै M0 दङ फर बांला दङ फर बांलाया सिदा थांगोन आरोखि बेनिफ्राय M0 ना लामा दानानै थांगोन आरोखि जोङो बैयो गोजौजों थांब्ला बेखौहाय जोङो दुमबुर ब्रिज होनो आरोखि ना बेखौहाय सिगां बेयावबो मावदों आङो दुमबुर एरिया गिदिर कमप्लेक्स दङ बेयावबो मावदों एबा बै दुमबुर ब्रिज बारनानैबो मावदों आङो आङो बै दुमबुर बारनानैहाय माबायाव मावदों मा होनो पार्लाराव मावदोंमोन आङो बै समाव जेबो खामानि रोङामोन नालाय बेयावहाय आङो माबायाव मावदों पार्लाराव टावेल सुनायाव मावदों आङो 7 मास मावदों गाइसमोन बेनिफ्राय बै दुमबुर गिदिर कमप्लेक्सआवहाय हटेल दाबनै मावदों बेयावहाय हटेलावनो मावदों आं मास्टार शेफआवहाय थांगासिनो दं गाइसमोन नुखाबाय जानो हागौनो बै गोजा मानि थाखाय जोंथ' मिथिगौ नोंथांमोना थाथ'नो थिनदों थांनो थिनबाय नै गोथां जोंबाय थांनो थिनबाय आरोखि ना इयो लेफ्ट राइट थ्रु थांनो हागोन आरोखि वाओ बेंगलोर है ना बहुत अच्छा है रे बाबा ये ब्रिज तो हम लोग पैदल से भी जाता था इंदिरा नगर से बेंगलोर का क्योंकि हमारा कोर्स का ना असम का वो इंदिरा नगर में उसका होटल भी था और पार्लर भी था और कपड़ा का शोरूम भी था ये डुंगुर ब्रिज है ओए आदा बिजय डुंगुर ब्रिज बियो गोदोनि जों थाबायग्लिग्राया औ औ बेनो जाना खिना थांनाया जोंहा
ಆದ್ರೆ ನಿನಗೆ ಟೈಮ್ बैयाव दिल ऑफिस मोननायसै ಆಗುತ್ತೆ ಮಲ್ಕೊಳಕ್ಕೆ. ಅದೇ ಹೋಗಿ ಮಾತಾಡಿ ಆರಾಮಾಗಿ ಮಲ್ಕೊಂಡು ಮತ್ತೆ ನಿದ್ದೆ ಸಾಕಾಗಿಲ್ಲ ಅಂತ ಬೆಳಗ್ಗೆ ಬೇಗ ಇದ್ದಲ್ಲ वाव ಅದಕ್ಕೋಸ್ಕರ ಆರಾಮಾಗಿ बेफोराव जों थाबायग्रोयोमोन रा जों जाबजु थाबायोमोन जों थाबायनायाव दाजुजिमोन जों बेनिखायनो जोंनि देहाया मा थाबाय गोदो गोरलैयाव थाबायग्लिनाय बेनिफ्राय चाइनिस इन्डियानफ्राव मावनायावहाय ಮಾಡಿಲ್ಲ ಅಂದ್ರೆ बिदना जोङो 20 केजि 30 केजि थिखोनानै फ्रिजआव सोयोमोन ना बेफोरनि बडियानो दाबो जोबमा फाग्लासो ಬರೋರ್ಗು बेफोरो जोंनि थाबायग्रामोन रा बेनिफ्राय जोंनि थाग्रा लामाखौ देखायनो आरो दै नै बेबो जाबाय बे जों थाला गैयामोन नै बै लामाजों हाबा आरोखि ना बेजों बेनिफ्राय जोंबो हाबग्रा दङ लामाया नायनो हागोन बेफोरावनोमोन नै दिल अफिसा वाव ನನಗೆ नायदो नै ಬೆಳಗ್ಗೆ ಹೋಗಿ दासो सोलायबाय नामा ರಾತ್ರಿ दिल होಗಿ अफिसालाय ಮಲ್ಕೊಂಡ್ರು ಗಂಟೆಗೆ ಎಚ್ಚರಾದ್ರೆ गोसोनि अफिस जाहैबाय आरोखि दिल अफिस माने गोसोनि ರೆಡಿ ಆಗ अफिस दा सोलायबाय जानो हागौ डेन्जार खाथानो नायनो हागोन बेंगलर सोरबाफोर गामियाव थासोमनानै बेरायफेराखैब्ला हागौमानि एसे फुराना मानसिजों फुराना मानसिजों बेरायोब्ला ಮಲ್ಕೊಂಡ್ರೆ ಅಟ್ಲೀಸ್ಟ್ एसेब्लाबो जोङो ನಿದ್ದೆ ಆಗಿರುತ್ತೆ आइडियाखौ मोनो ರಿಲ್ಯಾಕ್ಸ್ ಆಗಿ आन्दायनायनि लामायाव ಲೇಟಾಗಿ ಮಲ್ಕೊಂಡು आन्दाया बे सासे मानसिया ಕಷ್ಟ ಬಾಡಿ जाय गोरों बेजों थांफायोब्ला बे गोरोंखा नालाय बिनि आइडियाखौ खावना लानो हायो आरोखि बिदि बुक खालामो बिदि गाखोयो अट'जों थांला बिदि कारजों थांला बिदि मेट्र'जों थांला बिदि बेखौ मिन्थिजोबो आरोखि नै बेयावहाय आगदाजोंहाय आर्मि केम्प दङ बेयाव गोगोम गिदिर अयथासार गोगोम गिदिर नैबे थख्ले गोजा आरोखि ना बे हाग्रायानो खोमसिया बेनो बै जों थानाय फालारनि बर्डारनिफ्राय लानानै ओरै खरबांलासिमखा आरोखि अयथासार गोजान आरोखि जोंफोर बेखौहाय नायोब्ला लामाफोरखौ नायोब्ला आन्दायगोन जोंबो फुराना मानसिब्लाबो जोंबो आन्दायो अबसे लकेसनावहाय आन्दायनायनि लामा गैया आरोखि ना बे आंनि लाइभ भिडिअ ना थख्ले थांखानायसैलाय रुमसिम खर'बो लाखादों खर'बो सासोगासिनो नार्जारिया खर'बोआ गोलैबायलै गासिबो नोंसोरलाय खोन्थायो गोग्लैदों नुबाय दा माबायदि सालायो बिदि सालायनो नाङा दाब्राय खावखाय जाहैबाय दा आं हयले बुंखायो आं बाइक सालायला आंनियाव बाइकनि एफाराब एक्सपिरियेन्स गैया आरोखि ना आं बाइकआखौ एफाराब बिदि सालाया मानो होनबा आं गोबावजों खेबसेल' दाङो बेखायनो आं बारा स्पिडआव सालाया ಮತ್ತೆ ಬರೋ ವಾರದಲ್ಲಿ खरबांला मोननायसै मथा मथि ಈ ತಿಂಗಳು ಫಸ್ಟ್ ಶಿಫ್ಟ್ 2 ಸಾರಿ ट्राकिंआव जालायबाय नै ಸೆಕೆಂಡ್ ಶಿಫ್ಟ್ 2 ಸಾರಿ ಅದಕ್ಕೆ ಆಚೆ ಜನರಲ್ ಶಿಫ್ಟ್ 2 ಸಾರಿ है नागासिनो दं नोंसिनि नायनायखौ गासिमोन 8 मिनिट थांजेनबाय गासिमोन नोंसिना आखाइ रुइलाबो मालाबो आं नोंसिनो देखायगासिनो दङ अननानै नायलांबाय था आप लोग भी देखते रहो हम अभी लाइव वीडियो में दे रहा है आप लोग के लिए दिखाने के लिए क्योंकि अभी हम कार में है गाड़ी नहीं चलाते हैं ना आराम से सीट में बैठ के हम लोग वीडियो बना रहे आप लोग देख सकते हैं इधर का रास्ता और इधर का बाइक से आता है और इधर भी है और हम लोग जाते जाते अभी कितना टाइम में पहुंचेगा पूरा लोकेशन देखने से मालूम पड़ेगा और अभी भी छत हो गया इधर का गाड़ी देखो कितना भीड़ है जोमेटो ऑनलाइन का सामान इधर पिज़्ज़ा है कुछ है खाने का चीज़ मिलेगा आप लोग भी देख सकते हैं टमाटो सॉस उधर दिखा रहा है इधर बेंगलोर में ना सब जगह में बिल्डिंग में होटल में रास्ता में ऐसे डिजिटल का दिखाता है हम लोग देखने के लिए मिलेगा कितना पर्सन है कितना रुपीस है बहुत सारा का सामान देखने के लिए मिलेगा और
ऐसा ही आप लोग देखते रहो, हम कितना हो सकता है हम इतना दिखाते रहेगा। अभी 10 मिनट हो गया वीडियो छोड़ के हम। अभी बहुत ट्रैफिक में है, क्या करूँ हम, अभी उपाय नहीं है, ट्रैफिक में रुकना ही पड़ेगा। अभी हम जा रहे हैं रूम में, अभी शुरू हो गया। देखो अभी ऑटो क्या हो गया मालूम नहीं, स्टार्ट नहीं हो रहा है। अभी ऑटो वो क्या हो गया मालूम नहीं। अभी इधर भी कुछ, ये ब्रिज क्या होने वाला, मेट्रो होने वाला है भैया, ये ऊपर वाला, ऊपर वाला ये फ्लाईओवर बनाने के फ्लाईओवर। अच्छा, इधर फिर नया फ्लाईओवर बना रहे हैं के लिए टायर हो रहा है। देखो देख सकते हैं आप लोग, जो बेंगलोर में है ना बहुत ट्रैफिक होता है, इसके लिए रास्ता कितना होता है, इतना तक नहीं खुलता है इधर। गाड़ी का पोजीशन देखो, कितना गाड़ी है इधर, आप लोग देख सकते हैं। Oh my God. ये कोर बांग्ला है ना भैया, कोर बांग्ला है ना? एक और हाँ ये कोर बांग्ला, देखो आप लोग देख सकते हैं। देखो वाह, अभी नया ब्रिज बना रहा है इधर। हम लोग इधर ले लिया लेफ्ट साइड से।